मरा खारजों होनो ना खारजों होनो बेखौ जानो फैनाय बायदिसो मोनो आङो सिरि सिरि थाना हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय लोगोफोर नै दिनै जोङो दंफैयो बिजनि आनचलिक ABSU खुंनाय बैसागु फोरबो फालिनायाव आरो ओमफ्राय बेयाव बर'नि माखासे दोरोङारि दिन्थिफुंनाय बादायलायनाय जायो ओमफ्राय जोङो बेखौनो नायग्रोबाय लोगोफोर फैनानै नायदो लोगोफोरनो मा दिन्थिफुंदों बर'नि मा दोरोङारि दङ बेखौ दिन्थिजोबो आरो गासिबो ओमफ्राय बेनि बादायलायनायबो जायो सोरना साबसिन जायो सोर मोजांसिन दिन्थिनो हायो बिसोरो बान्थाबो मोनो आरो ओमफ्राय नै बेयाव दङ माखासे एम्फौ फिसिनायनि दिन्थिनाय नायदो नै लोगोफोर मा दिन्थिनाय दङ नोंथांमोनाबो नायबानो हमनानै मोनखागोन आंबो हानायमानिखौ नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन बबेयो मा गासिबखौबोथ' आं खोन्थानो हानाय नङा मानो होननानै बुङोबा मोसानायाबो सोलिगासिनो दङ हानजा मोसानाय बादायलायनाय दा सोलिगासिनो ओमफ्राय बेखायनो बैनि दामनायाबो खोनाफैगासिनो आरो बेनि थाखायनो आङो माखासे बुंनो हायाखै आरो आङो भइस रेकर्डसो होनांगौ जादों आरो नै मा ओंख्रि संनानै जायो बर'फोरा बिथिंजाय दङ नै लोगोफोर माइनि सोमोन्दै माइ खुनाय आरो माइ सौनाय माइनिफ्राय मा बानायनो हायो बेखौनो बेयाव दिन्थिदों आरो नै लिरनानैबो होखादों नै आयदायाव बर'नि हाथासुनि हाबा नै लोगोफोर आगोलहाय बर'फोरा बांसिन हाथासुनि हाबा खुङोमोन नालाय बेखौनो दिन्थिदों आरो नै हाथाबो दंखायो ओरै बाथौ थाबाय ओरै हाथाबो दङ नै बिथिंजाय दङ लोगोफोर बर'फोरनि माया GI टेग मोनखो बेयो दङ आरो नै जोमग्रा दख'ना खाम सिफुं बर'नि जौ गोरान जौ गिसि दंजोबो नै माइब्रानि जौ बैसागुनि गिबि सान मोसौ थुखैनाय सान मोसौ थुखैनायाव मा बाहायो बेखौ मिन्थिजोबाबा नायना लादों लोगोफोर लाव फान्थाव मा दङ मोसौ थुखैनायाव बाहायग्रा सिनायजोबाबा सिनायनानै लाखादों गलि खासेव बिखुं सिनायदों खासेव बिखुं नै बिथिंजाय दङ मागो बर'फोरा मागोखौ माबायदि फालियो नायनानै लादो लोगोफोरनो मागोआव मा बेलागुर सावो दायना दायनि सावो नै ओमफ्राय लावखार बोराय सानथ्रि मन्थ्रि राजा रानि मा एवदों एन्थाब नै बिथिंजाय दङ बर'फोरनि न'खर पानबारि हिमालय बे जाहैबाय बर'फोरनि न'खर लोगोफोर बर'फोरनि न'खराव मा थायो दंखल दैखर बर'फोरनि बाख्रियाव मा थायो बेखौनो बेयाव दिन्थिजोबदों आरो ओमफ्राय नै बर'फोरनाव आरो मा थाबावो न'मा न' इसिं बेफोर थानायनि अनगायै बर'फोरनाव थाबावो इसानसालि ओरैजाय दङ नै इसानसालिया आङो बेखौनो नायनो फैबाय इसानसालियाव मा इसान दानायाव मा बाहायो बेबो दंजोबबावोसो आरो
नैबे जाहैबाय सुदेम बेखौ जोङो गोदो उन्दै उन्दैयाव आखाइजों दायोमोन दा बावलांसिगोनसो खोमा बेयावबो दंबावो नै लोगोफोर नायदो बर'नि गंगोना बर'नि जथा बर'नि खारदै बर'नि सिफुं बर'नि खाम सेरजा गासिबो दंजोबो आरो नायनानै लादो नै बर'फोरनियाव मा दङ बेजों लोगोसे आं बैयाव गाखोनानै फट' खेबजानो नागिरदोंमोन ओमफ्राय मानसिफ्रानो बांद्राय बुरजाद्रायथार बेखायनो आङो थाङासै आरो खेबजायासै नायदो नै लोगोफोर बेसे बुरजा मानसि जादों बैसागु फोरबो फालिनायाव मोसानाय बादायलायनाय सोलिगासिनो नै लोगोफोर हानजा बैसागु मोसानाय बिहामजो ग्रुप बियो बैसागु सेंग्रा बैसागु सिख्लाफोरनि मोसानाय बादायलायनाय नै लोगोफोर सोलिगासिनो दङ फानबारिनि बियो जि मोजां मोसाखायो गथ' माखायायै साननि हाबाफारिया जोबलांजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दायो मोनाबिलिनि देंखो मोनाबिलि हारिमु मोनाबिलिया जागायजेनबाय आरो नै मेदाम सुलिखाया बेखेवनानै होबाय जोंनि न' खाथिनि आइ बिखुनजोआ बेखेवनानै होबाय आरो ओमफ्राय दायो सासे गथ' फंबाया मेथाइ रोजाबगासिनो दङ फंबाय अनसुलाया आंनि सिनायलायखायो होनबाबो बिथाङा होनबाय मेथाइ रोजाबगिरि जाबाय नालाय आंनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ रंजालि बैसागु गोदान बोसोरनि बावहरनाय जाबाय लोगोसेनो आं आंनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ माथो मरा खारजो होनो ना खारजो होनो बेखौ जानो फैनाय बायदिसो मोनदों आङो सिरि सिरि थाना गासिबो रंजानांगोन ओरैनो दिनैनि हारिमु मोनाबिलिनि मेथाइ रोजाबगिरि फंबाया नैबेनो लोगोफोर जेलसिं बसुमतारी सोरबा सोरबा सिनायखायो जानांगौ जि इन्ट्रेस्टिंखा आरो मानसियाबा हले बिराद इन्ट्रेस्ट खालामखायो नै जि मोसाखाबाय मानसिफ्राबो खननो रोंगौ फंबाया जि मोजां खननो रोंखागौ दिनैनि आंनि मेथाइ रोजाबनाय हाबाफारिखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ सो माच आंनाबो दिनैनि फिसा ब्लगा बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय बाय